खुलुमबाय आदै मादै आदा बाजै लोगोसे गासैबो रायजोफोरनि सिमांनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम। रायजोफोर, ससियेल मिडियायाव मोनसे भाइराल जानाय भिडिअ नुनो मोनदों आरो बे भिडिअआव जोंनि हारिनिनो सासे बर' सिख्लाया जोंनि बर'नि मिडिया पर्टेलनि सायाव फंसे नेगेटिभ बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना, गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा, गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुट्टिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन, सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, बेफोरबायदिल' आरोना। हारियाव हारि सोमावसारनाय, हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन, अराय सम गोजौखौसो नायनांगौ, मिथिबायना? सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, इन्टारभिउ लाहै लाहै स्पिकार हमै हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना। साननैनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया, गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया, गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया। अब्ला बे साननैनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा? खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो। जों दा मा खालामनांगोन रायजोफोर? सोरबा जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला, सोरबा जुदि माबा मोनसे बाथ्रा बुंफ्लांबायब्ला जों बेनि सायाव सैथोआ मा जों बेखौसो बिजिरनानै जों सावरायनांगोन। नंगौना रायजोफोर? जाय बे सिख्लाया दिनै जोंनि बर'नि मिडिया पर्टेलखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंलांबाय, बे बाथ्रानि सायाव जानो हागौ जोंनि दा समाव एट प्रेजेन्ट बिथांनि बुंलांनाय माखासे बाथ्राफ्रा एसे गोरोबोबो जानो हागौ, नाथाय बिथाङा जोंनि थाखानाय बर'नि मिडिया पर्टेलफोरखौ डाइरेक्ट सोंखारिनो हानाय मोन्थाय गैया। बबेबा मोनसे समाव बबेबा निउस पर्टेलनि गोरोन्थिखौ लानानै नोंथाङा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनानै भिडिअस लाबोनो हागोन, नाथाय बे नङा दि नोंथाङा जोंनि थाखानाय गासै बर'नि निउस मिडिया पर्टेलफोरखौ डाइरेक्ट थांखिनानै सोंखारिनो हानाय मोन्थाय गैया। बियो जोबोर लासिंसिं बाथ्रा आरो बेखायनो आं खावलायो बे भिडिअसनि गेजेरजों बिथांनि बुंनाया गोरोन्थि जादों, बिनिखायनो बिथाङा गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियोब्ला आङो मोजां जागोनखौ आं नुहुरो। लोगोसे मोनसे बाथ्राया मा रायजोफोर, जोंनि बर'निनो सानैसो इउटिउबार्सफोरा गावबा गावनि चेनेलाव जिथु अनलाइननि जुवा गेम, जायफोरनोखि अनलाइननि जुवा गेम एप्स, बैफोर जुवा गेमनि एडभार्टाइजमेन्ट खालामनाय जों नुनो मोनबोदों। बेखायनो आं खावलायो जायफोर बर'नि इउटिउबार्सफोरा बैफोर अनलाइननि जुवा गेम्सफोरखौ गावबा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों शेयार खालामदों, नोंथांमोना हायोब्ला बेफोर भिडिअसखौ डिलिट खालामनानै ला। बैफोर जुवा गेम्सफोरखौ मानि थाखाय शेयार खालामना होनना बुङोब्ला नोंथांमोना बेनि सोमोन्दै मोजाङै मिथिखागौ, बेनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै बुंनांगौनि आङो गोनांथि गैया होननानै सानो। आरो नोंथांमोना जोंनि बर'नि निउस पर्टेलनि गेजेरजों बे भिडिअसखौ नुखांखाबायबो जानो हागौ। बेनो जाहैबाय मा, दाखालि तामिलनाडुआव हमजानाय जिथु साथाम बर' सिख्ला, बेनि सोमोन्दै आरोना। आरो जायफोर सिख्लाफोरखौ तामिलनाडुआव हमदों, जायफोरनिखि हमनो हादों, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। बेनिफ्राय बैसोर सिख्लाफोरा माने आन्डार 18 इयार्समोन, 18 बोसोरानो जास्लाबाखैमोन। बैसोर सिख्लाफोरखौ गोबां बाथ्रा सोंदोंमोन, जे माबोरै फैखो, सोरजों फैफाखो, मा खामानि मावनो फैखो, बायदिसिना सोर लाबखो, सोरनि कन्टेक्टआव फैखो, नाथाय बिसोर सिख्लाफोरा माने खुगा सिदिया। तामिलनाडुआव हमजानाय साथाम सिख्लाया तामिलनाडुआव थांनानै मा खालामहैदोंमोन मिथिगौना? बिसोरो माने गेदेर गेदेर मोनसे पार्टिसफोर जाया होमबा, पार्टि खालामनाय, बे पार्टि खालामनायनि गेजेराव दावनो बिसोरो डान्स खालामनांगौ आरो मा, मोसानाय खामानिखौ माने बिसोर मावदोंमोन जाहैबाय। बेसे लासिंसिं। अब्ला बे लाइना
मा लाइनजों खारदोंमोन नोंथांमोना मोजाङैनो मिथिखाबाय। आउट अफ बिटिसि, आउट अफ आसाम जोंनि बर' लाइमोन हिन्जावसा सिख्लाफोरखौ आदार स्टेटआव दैथायहरग्रा जोंनि बिटिसिआव बा जोंनि आसामाव जोंनि बर' हारिनिनो सोरबा केप्टेन सोरबा लिडार बर' हिन्जावफोर दं, जायफोर हिन्जावफोरानोखि बे सिस्टेमनि फालांगि बिजनेसखौ मावगासिनो दं, जायफोरनि थाखायनो दिनैयो माखासे देरफुनाय उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसाफोरा बेफोरबायदि लामायाव फैगासिनो दं। आरो बे लाइननि जिथु जाथायफोर ना, अखा नायदों बांदों अखा नायदों। बेखायनो जोङो गासैबो रायजो राजाफ्रानो सोर बै मानसिया सोर, जाय मानसियानोखि जोंनि देरफुनाय उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसाफोरखौ बेबायदि लामायाव लाबोगासिनो दङ, बै मानसिखौसो जोङो दिनैनि समाव हमनो नाजानांगौ। जुदि जों नाजायोबा दिनै हाया गाबोन हाया सानसेबाबोथ' जों हमनो हागोन। ओरैबायदि बांबाय बेबायदि लाइननि मानसिफोरा, थोंजों बुंनो थांबा देहा फालांगियारि खालामनाय जिथु जाथायफोर ओरैबायदि बांबाय, माने मोनसे जोंनि एरियायाव दायो मोनसे बिसोरनि माने गें रखमसो जाना दं दायो, गें। आरो बे हाबाफारियाव जोंनि बर' हारिनिनो माखासे गेदेर गेदेर मानसिनि इनभल्भबो थानो हागौ। बबेबा मोनसे समाव जुदि जों थारैनो हमनो हामारोब्ला बै समावसो जोङो मोनथिहैसिगोन। थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम। बरिया बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा। वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव, हासारा बराना। जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि। Oh my God! नाथाय बे भिडिअसखौ गोबाङानो माने इन्टारटेन लाइनाव लानानै माने इन्जयमेन्ट खालामगासिनो दं आरोना, इन्जयमेन्ट खालामगासिनो दं। नाथाय जोङो बे भिडिअखौ मोजां नोजोरै गोथौयै जुदि साननानै नायोब्ला जों मोजांखौ नुहुरा, मोजां माने नुथायखौ जों माने नुहुरा आरोना। बेखायनो आं बुङो बिथां आलफ्रेडखौ जे नोंथाङा फैसानि थाखाय माखासे लिमिट्सफोरखौ माने क्रस खालामनो सानबाय नामा? नोंथांनि भिडिअसनि कन्टेन्ट्सफोरा सिगां समाव माबायदिमोन, फैनानै नै दा समाव माबायदि नोंथाङा कन्टेन्ट्स लाना फैदों? बेफोरबायदि कन्टेन्ट्सनि सायाव जोंहा गोजोननाय गैया। जानो हागौ सोरबा देरफुनाय लाइमोनफोरा नोंथांनि बेफोरबायदि कन्टेन्ट्सनि सायाव इन्टारटेन खालामदों, नाथाय जों सामाजिक हिसाबै जुदि सानहरोब्ला नायहरोब्ला जों मोजांखौ नुहुरा दै आलफ्रेड ब्रादार। नोंथांनि बेफोरबायदि भिडिअआ माखौबा गेदेर खालामनाय, माखौबा मा खालामनाय, बेफोरबायदि एडभार्टाइज होनाय भिडिअआ जोंनि थाखाय मोजां नङा दै, जोंनि थाखाय मोजां नङा। हायोब्ला नोंथाङा अफ केमेरा लानानै एडभार्टाइज खालामै, जोंहा बेयाव बादा गैया, मिथिबाय? जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया। नाथाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बेफोरबायदि कन्टेन्टनि सायाव जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दं, बेखायनो बे बाथ्राखौ आं बुंहरनाय जाबाय, मिथिबाय? ओरैबायदि मानसि दं जोंनि समाजाव दाबो, नुबाबो नुयैबायदि जानानै थानांदों, बुंनो हाबाबो बबा बायदि जानानै थानांदों, सिरियै। मानि थाखाय थानांदों बिसोरो? बुंबाबो जेबो मुलाम्फा गैया, नुनानै सोरखौबा जुदि बुंहरब्लाबो जेबो मुलाम्फा गैया। गोबां मानसि दं गोबांनि भिडिअसखौ नायनानै सिरि थाबोदों। मा बुंनोलै बेखौलाय, मा बुंनो? बुंबाबो बेनो, बुङाबा बेनो सेम। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। गोजोन्थों।